आदा बे आइफवालि पिकनिक स्पटआव फैनानै नों माबायदि मोनदों गोसोखौ? आंथ' बाव फैनानै बिराद गोजोननाय मोनदों माने जायगायाथ' बिराद मोजांखा आं फैखांखाबायबो ओमफ्राय दा बाव फैनानै माने बिराद साफा मोनदों आरोना जायगाफ्राथ' बिराद बैग्रि साया ओमफ्राय फ्रा दुल दुलजोब बिराद मोजां गोजोननाय मोनदों ओमफ्राय बिराद रायजोफोर जाफैदों आरो बिदिनो बबेबा गिर्जानि जाफैदों बबेबा रायजोनि माबा UPPL पार्टी देरहानायनि जाफैदों आरो सोरबाया ओरैनो निउ इयारनि जाफैदों बायदि मैया जाफैनायजों बिराद गोमसारजोबदों आरो जायगाया नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन आरो आं मोनसे खावलायदों जाहाथे बे फंबायनि चेनेलखौ बयबो आंनि साबसक्राइबार लोगोफ्रा आंखौ जाय जाय सिनायो बिथांनि बे फंबायनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो हरसेनि गेजेरावनो 1K साबसक्राइब खालामना होबानो जाबाय फंबायनिखौ आंनि लोगोफोर आं नोंथांमोनखौ खावलायबाय बेखिनियानो गोजोननाय थाबाय हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबावबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आरो मोजाङैनो थाबाय थानो हादों जोङो दिनैनि बे आइफवालि पिकनिक स्पटआव दंफैयो ओरै दावहारुमोन ओरैबायदि मानसि दंफैयो पिकनिक जाग्राफोर ओरैबायदि लोब लोब पिकनिक जाग्राफोर दंफैयो आरो सोरबा सोरबा बेरायनोबो फैयो माने जायगाया ओरैबायदि मोजां बेरायनो बैग्रि सायानो ओरै गासिबो जिरायग्रा बायदिसिना बानायना होजोबदों आरो दैनि थाखायबो प्रब्लेम गैया दंखल दोना होजोबदों ओरै बिराद मानसिफोर दङ नै नैबेजों जाहैबाय जाग्रा लोंग्रा फाननो बिजों मेथाइ एरि लादु DJ APS DJ Sandeep लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव अन्नानै आरो आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव एसेनोसै बाय बाय